आंहा सीएम सारनि सायाव जोबोद फोथायनाय दङ मानोना आसामखौ जौगासार आसाम दानायनि थाखाय बिथाङा नाजाबाय थादों। भारतनि जौगासार मोनबा रायजोनि मादाव मोनसे खालामनायनि जे थांखि आरो आसामखौ नोङो बाना गैयै बानानिफ्राय मोनसे फ्रि स्टेट बानायनो बिथाङा नागिरदों। दिनैहाय आंनि बे सिडली समस्तिनि चिरां जिल्लानि नैबे देवस्रि भिसिनि सिङाव लावख्रिगुरि गामि बेयाव निज्ला दै दङ, जाय निज्ला दैया बोरिजों समान जाबाय, दैनि लेभेलजों बोरिजों समान जाबाय। दा बेयाव नुदों जे बे ओनसोलाव 50,000 सुबुङा थांनानै दं बा रायजो जायो। बेखौ जुदि जों बान्दो होनाय जाया 50,000 सुबुङा फैबाय थानाय जे दैबाना बेयावनो मोनसे एफेक्ट जागोन। बेखौ नुनानै दिनै वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट आरो जों गासैबो ज' लोगो नांनानै दिनै सीएम बिथांखौ खावलायदों आरो सीएमआ बेनि थाखाय मोनसे थांखि लाबाय जे बेखौ मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बेजों लोगोसेयैनो भुटानाव मोनसे फेक्टरि दङ, जौ बानायग्राना बा बियार बानायग्रा फेक्टरि दं। बिनि बाहायखोन्दा जे वेस्टेज बेखौ नैबे निज्ला दैयाव हगार हरो आरो बे निज्ला दैखौ गाहायाव दुगैयो, माने सोरबा दैबो लोङो खोमा। दा बेयाव बेमार आजार जायो। बेनिफ्राय भुटान सरकारजों रायलायनानै बेखौ मा राहा लानो हायो सिमा बे बाथ्राखौ बुंदों। आरो नैबे ओनसोलाव जेजेएमनि जे स्किम, बे स्किमा साधारन जेजेएम स्किम, बेजों बेयाव माने खुनु साक्सेस जाया। मानोना बेयाव 300-400 फुट गोथौ सिङावसो दैखौ मोननो हायो आरो बेयाव नोङो ड्रिलिं खालामागौमानि बेयाव नोङो खुनु बरिं बसायनो हाया आरो ड्रिलिं खालामनानै बेबो साक्सेस जाया। बेनिखायनो आङो अल्टारनेटिभ बेबस्था जेरैहाय बेयाव वाटार रिजार्भायर खालामनो हायो नामा, आं बे बाथ्राखौ सीएमनि खावलायदों आरो बिथाङा निस्सयकै बेखौ मावनानै होगोन खोथा होदों। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों खालामगोन। बिनि उनाव नोङो खुरखानाय होननानै बुङोबा बेल' नङा, जोंहा दङ ससिफोर खुरखानाय दङ, सिसुबारि खुरखानाय दङ, ओरै दैसोम खुरखानाय दङ आरो लोगोसेयैनो बे बिमा दै बायदिसिना खुरखानाय दङ। बेखौ होबथानो थाखाय जे राहा लानांगौ बिनि थाखाय बिथाङा खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों। आं मिजिं खालामदों सीएमआ बेखिनिखौ खामानिखौ निस्सयखौ मावना होगोन आरो जोङो बे जेंनानिफ्राय जों उदां जागोन। आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLC आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172276 970650457093657590885।